Good morning logoफोर आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ दा सिखारनानै बे नोंथांनाथ' नुबायना आं बिबारफ्राव दै एसे सारना होबाय दिनै एकदम दाबो आंहा माबाया उन्दुनाया फुल जायाखिसै आरो हरनि 2टा 3टासो बिदि लाइट थांदों नामा 2 घन्टानि थाखाय जि ओमफ्राय आं सिरि मोननानै बिदिनो थाबाय थादों आरो उन्दुनो हायाखिसै ओमफ्राय उनाव फैबाय उनावहाय थेवबाबो आरो ओमफ्राय आरो बिदि लाइट थांबाथाय थाम्फै फैयोना एसि सोलियाखिसै फेन सोलियाखिसै बिदि आरो दा हासबेन्डआबोथ' बिहा बेसोरा मेंदोंना बे उन्दुगासिनो आरो फोजायाखिसै दा आं माने खामानिफोरखौ मावना लानोसै बिहा अफिस दङ नालाय दा लोगोफोर आं फुंनि खामानिफोरखौ मावनोसै दे दा ब्रेकफास्ट बानायनांगोन ओमफ्राय बिनि थाखाय टिफिन बानायनांगोन लान्च लोगोफोर लान्चनि थाखाय आरो बानायदों ओरैनो फान्थाव आलु भाजा जानो हायो गावसे बानायनानै एवदों आरो फान्थाव आलु फ्राय आरो दिनै ब्रेकफास्ट बानायनायनि बे टमेट' पियाज आरो नोरसिं बिलाइ रेडि खालामना दोनबाय माने पोहा बानायगोन आरो बे सिराखौ सुनानै मोनसे बिदिनो बिथिं पोहा होनो आरो नर्थ इण्डियाथिं बे पोहा बानायसिगोन आरो दा नोंथांमोनखौ देखायगोन आं माबायदि बानायो पोहाखौ दिनैनि बेनो ब्रेकफास्ट आरो हासबेन्डनि फेभरेट पोहा आरो बेथिं ओंखामा मोनबायनो दा टिफिनाव सोनोसै आरो ओरैनो टिफिनफोरखौ सुना लाखाबाय मोजाङै दा लोगोफोर दिनैनि जि पोहा ब्रेकफास्टआव बानायनो बे आं सिराखौ सुना लानोसै आंना भाजाया मोनबाय ओरै दा एसे थान्दा जानो होदों बिनि उनाव सोनोसै आरो टिफिनाव अलरेडि ओंखामखौ सोबायनो टिफिनाव ओंखामा माने एसे सिगां ओंखामा सबसे फार्स्टआवनो बानायदोंना बेथिं गेसाव ओंखायनो ओंखामखौ सोबाय दायनो सिराखौ सुनोसै आरो पोहा बानायनो माबायदि बानायो पोहाखौ नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय मालाबा न'आवबो ट्राइ खालामनो हागोन ना नैबेखौ सिराखौ आं सुना लाबाय इनि दा जोंना पेनाबो इनि दुंबाय पेना गरम जाबाय दा थाव होनोसै दानिया जों नैबे कारि बाट्टा बे नोरसिं बिलाइ सुना दोनदोंमोन ना बेखौ होनोसै आरो बेसर लाइनि बेगरखौबो दाहोनोसै थावाव दा जोङो सामब्राम गोजाखौ होनोसै लोगोफोर पोहा बानायनायनि आरो बे नर्थ इण्डियाननि जि ब्रेकफास्टनि रेसिपि बे पोहा बानायनायनि मेन इनग्रेडियेन्टआनो जाबाय नैबे नोरसिं बिलाइ दा जों पियाज एसे जाबायना गोजा जाहांबाय दा नैबे माने टमेट'खौबो होनोसै आरो जों नैहाय संख्रि एसे होनोसै आरो नांनाय जखानि दानो खेबसेयावनो होना लानोसै खम होबाय थाला गावनि टेस्ट मथे होबानो जायो आरो बेसेबां नोंथाङा खम जायोबा खम हो बारा जायोबा बारा होबानो जायो आरो हालदैबो एसे होनोसै हालदै होनोसै दानिया जोंनि भारतनि मानसियाथ' हालदै जायोबा थानो हाया जोंना बे नागालेण्ड मणिपुर बिथिं बारा जाया जोंना आसामनिफ्रायथ' बयबो हालदै जायोबाथ' मा बानायखो गुफुर गुफुर जालाहाय बेफोरबायदि होननानै जानांगौ हालदैयाबो इमिउनिटि सिस्टेमनि थाखायनो मोजां आरो थेवबो एफा बारा जानाङा जेनेबा बे गोथांखौ मोनबाथाय जानांगौ ओरैनो टमेट'आबो एसे गलिलांबाय आरो दा जों लोगोफोर नैबेदि सिरा सुना दोनदोंमोन ना बेखौ होनोसै आरो नैबेहाय बे राजस्थानाव जों थांदोंमोन ना जयपुराव ओमफ्राय उदयपुराव जों बेरायनो थांदोंमोन ना अब्ला बेहा मोनजादोंमोन आरो बिदि पोहा बेहाय एसे सिनिबो होयो आरो सोरबा जुदि संख्रिखौ एसे जानो बायोबा एसे सिनिबो होजायो आरो बे बानायबाय थानाय समावनो आरो फ्राय खालामनायावनो टमेट'आव बिदि सिनि होबाथाय एसे गोदै मोनजागोन आरो बेखौ जों सिनि जानायखौ गारनाय बायदिनो नालाय बे हासबेन्डआ एसे माने एलार्जिबो दङ नालाय आरो आंबो माने जानायखौ पुरा
बार होनाय बायदि जादों मालाबा माने गोदै इदि मोनसे मोननै जायो आरो होखाया आरो ओंखायनो बेहाय जों होला आरो बेखौ अनलि संख्रिल' होबाय दा नैबेहाय एसे गाइखेर लुना होनोसै गाइखेराबो गरम नङा दे थान्दा गाइखेरसो फ्रिजनिफ्राय लाबोनासो होदों आं गाइखेरा जास्ट अपसनेल दे अपसनेलसो बेयो होबा होजायो आरो होआबाबो जेबो नङा दानिया जों एसे नैबे पहायाव आरो एसे घि होना होगोन आरो दा जों नैबेहाय मा होगोन बादाम नैबे एवना दोननाय बादाम दे लोगोफोर ओरैनो गोथां बादाम नङा आरो बेखौ सा एसे बादामखौ होनोसै आरो गार्निश खालामनानै दा जोंना पहाया जाबाय नैबेनो जोंना पहाया लोगोफोर माबायदि नुदों नैबे फ्राइड राइस बायदि नुबाय आरो सिराखौ बिदि हालदै सब होबाय ना फान्थाव होबाय नोरसिं बिलाइबो होबाय लोगोफोर बेनि दिनैनि जोंना ब्रेकफास्टआ पहा नैबे खामानि मावोसो खामानि बारा जाबाय आरो एकदम पुरा एसियाव उन्दुनानै गन्थङा बाय बाय दरजाखौ खुलिना होनोसै मबाइल सोना होदों ना औ लासै लासै थांबानो जाबाय थांबाय बे अफिसाव दा आरो आद्रा थानाय खामानिफोरखौ मावहैनोसै लोगोफोर दिनै मेल्ला जि सुनांगौ मैया माने उन्दुनायाव बिदि एसि लाबाथाय एसे थान्दा जायोना दा आरो मोनायाव एसे हराव उन्दुबाथाय थान्दा जायोना आरो जोमो जोङो बिदि गांसे गांसे फिसा फिसा ब्लेंकेट बेहाय माबा दंमोन बे मोस्रोम बहाबानिफ्राय फैदोंथाय मिथिया आरो दाख्लै लोगोफ्रा फैनाया माबा बै जानाय जादों ना बिदि जिरायनानै बे मोस्रोम हाबना दङ दा बेखौ लांना होनोसै लांबाथाय खोमा थांनोबो हागौ आरो मोस्रोमा थाब खामानिफोरखौ मावहैनोसै बिनि उनाव एकदम दुगैनोसै बिराद गरम जाथारबाय आथा मोदोमफ्रा बे गस्लाफ्रा इदि सिथाबजोबो इदि सिथाबनानै जि आथा जाजोबो आरो आं एकदम खामानिफोरखौ मावनानै दुगैखांबाय आरो बिराद गरममोन ना थाब दुगैनानै एसे सान्थि मोनबाय दासो ओमफ्राय नै एफा बुरजा आं जि सुना होदों जायगायानो गैलायलाया बेनो आरो आं नै गौतम ब्रह्मनि गान खोनासंगासिनो दंमोन आरो खामानि मावनायावनो इदि हारसिं इदि मावबाय थानो बोरैबा नाङोना ओंखायनो आं इदि गान खोनासंनानै खामानिफोरखौ मावो आरो अब्ला थाब जानाय बायदि मोनो मेंखाया आरो लोगोफोर आं नैबे मुजाबो गानना लाबाय नैबे मुजा गानना लाबाय आं बे मेडिसिन लगायना लाबायना नोंथांमोनखौसो सानसे देखायदोंमोन ना आं माबायदि आथिंनि आफाथालाय गावबाथाय लगायनांगौ बेखौ फोनबाय आरो फोननानै दा मुजा गानना लाबाय लोगोफोर आरोबाव आं दासो नुजाफिनबाय नोंथांमोननि सिगाङाव दा मोनाबिलिनि साहा फुदुंना लाखाबाय लोगोफोर फिउचाराव जायफ्रा डाइटिं खालामगोन होनना सानगासिनो आरो बिसोरो बेखौ जानो हायो आरो दा आं दा देखायनोसै जे मा बानायगोन दा लोगोफोर इदि नायदो आं मा बानायगोन दिनै नै दिस इज कल्ड चिकेन सालामि नैबेखौ मा होनो चिकेन सालामि होनो आरो बेखौ रेडि टु इट आरो बनलेस चिकेनखौ ग्राइन्ड खालामनानै इसोर बिदि फिथा बायदि बानायो आरो मेसिनाव ओमफ्राय नैबे चिकेनखौ बयल खालामनानैनो सब मस्ला बेहाय सब होनाय दंखायो आरो बिदिबो जाजायो ओमफ्राय जायफोर जिमाव थाङोना इसोर बेखौ जाजायो आरो दा बेखौथ' नर्मेल थाव होआलासिनोबो जाजायो एसे माने घि होनोसै आरो पेनाव दा नैबे घि आधा चामचसो होबाय पेनाव दा लोगोफोर जोंना नै घियाबो दा गुदुं जाबायना दा नैबेखौ सालामिखौ गांफा बेहाय होनोसै आरो बिदि टाइमबो लाया रेडि टु इट ना बेखौ जायफोर जिमनिफ्राय फैनानै सोरबा बयबो बेखौ गोथांनो जायो आरो बयल खालामनायसो ना बेफोरो वाटारमेलनबो दंमोन थुख्रासे बेखौबो हाना लागोन नङाबा बे थालांनायानो थालांगोन ना दा वाटारमेलनखौबो हानोसै आरो लोगोफ्रा फैनाया आरो बिसोर सानब्रै थालांबायना बिसोर थानायावथ' जेबो डाइटिं खालामनो हायासै मानो होनबा सानावबो थिगसे माने बेदरजों नाजों ओंखाम संदों मोनायावबो संदों आलासि फैबाथ' बहा गायदोंना इसोरखौथ' जाहोनांगोन ना बिसोर आलासि फैदों एफा गोबावनि उनाव फैयो दा ओमफ्राय बिसोर थांनायनि उनाव आरोबाव डाइटिं मुदाव फैबाय आरो जोङो बे वाटारमेलन नैबे लोगोफोरा जोंना माबाया चिकेन सालामि आरो बे माबा चाटनि बिसोरनिफ्राय होनाय दखाननिफ्राय लोगोफोर बेनो जोंनि डाइटिंनि माबा डिनार आरो
जों सानै बोराय बुरिनि जोंथ' नुबाथाय महरफोरखौ नुबाथ' जोबोद डाइटिं खालामनाय मानसि बायदि नुखाया थेवबाबो आरो गावनि हेल्थनि थाखाय मोजां आरो एसे पातला पातला मोनो ना गावखौनो पात्ता मोनो दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै जोंनि बे चिकेन सालामिखौ जुदि मोजां नुदोंबा आरो नोंथांमोना लाइक खालाम आरो कमेन्टबो खालाम आरो लोगोसे जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर लाइक बाटनखौबो थुनानै होबानो जाबाय दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव बाय बाय